हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय दे। ओमफ्राय बे भिडिअआ एसे गोबावनि जाबाय। ओमफ्राय आं भिडिअ खालामखादों नालाय ओंखायनो आं शेयार खालामबाय नोंथांमोनजों एकदमबारे बिराद सोलाबथाराखैमोन आरोना। ओमफ्राय बे भिडिअआ जाबाय जोंहा न'नि दुवार मुखुलिनि आरोना। ओमफ्राय बिथिंजायहाय बर' बाथौ धर्मबाबो माबा मोनसे फुजा माबा मोनसे न'खरफोरनि माबाबाथाय शास्त्र फरायलायो आरोना। ओमफ्राय नै जोंहाबो फरायदों आरोना। ओमफ्राय आंथ' जेबो मिथिया बेफोरखौ, आंथ' गुबुन हारिनियावसो बिदि शास्त्र फरायनाय खोनायोमोन। ओमफ्राय थेवबाबो ओरैनो जिरायफाबाय थालायनाङा, थेवबो सासे सानै थाबानो जायो। जायनो मेनो जिरायना थानो हायो, न'नियाल' नङा बेयाव। ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांदो आरोना, आङो गोबावनिबाबो होनाय जाबाय। ओमफ्राय नै मोनाबाय, ओमफ्राय जिनिसफोराथ' दाबो स्र' जायाखै, थेवबो एसे साफा खालामफिननानै दहायथ' बेयावनो फुजा शास्त्र फरायदोंमोन नालाय। ओमफ्राय दा बिसिनाखौ बहायनानै बाबुआ उन्दुलांबाय नालाय बाबुखौ फुथुना दोनग्रोबाय। जोंथ' दानो उन्दुनाय जाथ'नाय नङा, दसे थाबावनाय जागोन। नेक्स्ट डेआव नै दिनै एसे ओंखाम संनायनि एसे लाहार फाहार, माने ओंखाम संग्रानि ओमफ्राय दैहुखौ गंसेल' लाबोनाय जादोंमोन नालाय बेखौ बहननाय जाबाय। बाबु उन्दुदों बेखायनो सिरि खालामदों। फार्स्ट टाइम ओंखाम संबाय। नै जोंना ओंखाम संग्रायानो नै खोरखियाबो नै दा बिदिनो सोलिथ'नांसिगोन दा। बिबोनां सासेया दङ, बे गामिनिया नङा, गामिनियाथ' बिदिनो थांलाय फैलाय जाबाय थाखायो। फैदोंमोन बेबो सानाव ओंखामखौ बेयावनो जादों, ओमफ्राय बियो दा थांबाय। ओमफ्राय सासेया दं आरोना। ओमफ्राय दा ओंखाम संगासिनो आङो दालि, ओमफ्राय ना एवबानो जासिगोन दैजों। बिबोनाङा बेरायनो फैदों नै बेलासियाव, ओमफ्राय जोंहा कापआनो हजोंनिफ्राय लाबोनो बावदों। ओमफ्राय बेयाव कफि काप आग्लायनायजों लोंबाय थादोंमोन नालाय, ओंखायनो बावना थादों। खिन्थु दा नागिरदोंमोन काप, माने जोंनि हाबानि जोथोबफोरखौ बेखेवाखैमोन नालाय, बेयाव नागिरदोंमोन मोनाखै। हजोंनो बुहुत काप दिहुननाय जाखाबाय, गैलासो नामाथाय। जिखुनु जाया नागिरबाय थानोसै। ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै। जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच। ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय, बाय बाय।